नै लोगोफोर गुसेंग्रा या जावखांबाय मासे नै दासो मासेल' मोनदो नै गुसेंग्रा नैयावबो जावना नायनि र' मोनगोना मोना नै गुसेंग्रा गरं इबो दंना गैयाबा इयावबा नै नैयाव नायनि र' बायदि लाबाय था जाबाय थुनांलाय थुदो नामा जाबाय wow teh Suni coy geserau nambar karpet ya kok karagili masih nih masih masih bau mende nih iya gila ini karpai nih om moton karpai lain udah wasa sih dah ini mendo makai sedang lan cu maki man nandang lan apa ini